अरुणोदय जायखौ जों दायो बर्तमान जों खोनाबाय थादों दिनै बे अरुणोदया इउ पि पि एल सरकारनिफ्रायसो होनाय आरो बे हाग्रामा सरकारा दासो गोदान बे बोसोरसेयानो जायाखै बियो दायो बहुत क्रेडिट लादों जोंसो बेबायसा अरुणोदय होदों जोंसो बिदि स्किम होदों जोंसो बिदि होदों होननानै गोबां बुंना लादों नाथाय नङा बियो खुराङा मिसा मानो होनबा प्रमद बर' सारानो बे अरुणोदय हाबाखौ मावखालांनाय जों गावनो खुद मावनानै जोङो बेसेबां जों बे तामुलबारि PCDC ल' नङा बेसेबां जोंनि बे ओनसोलाव दोङो हारि माहारिनि बुरै मानसि बा सोरबा रान्दि सोरबा बिसोरनो दुखिया दरिद्र आइजोफोर बेंगुराफोर खाना फुजाफोर दिनै बिसोरनो जों मोनफ्रोमबो साफ्रोमबो जों अरुणोदयखौ जोङो मावनानै होदों नाथाय जों दिनै नुनो मोनदों BPF सरकार फैनाय लोगो लोगो अरुणोदयखौ गोबां दानना होदों सोरबा बेंगुरा खोमा खोनायो सोरबा मेगन नुयि आरो सोरबा दुखिया दरिद्र आइजो सोरबा रान्दि आइजो एकदम जों नुदों ससियेल मिडियायाव गासैथिंबो बेबायदि अरुणोदय दाननाय दुखु बेबायदि दुखु मानो दिनै BPF सरकार फैनाय लोगो मानो जानो मोनखो सोरनि अधिकार मोननानै बिसोर बिदि दानखो बे थाखा फैसारा सोरनिफ्राय हायखो BPF सरकारनिफ्राय फैयाखै हाग्रामा माहानिफ्राय फैयाखै सोरबा रिहनिफ्राय फैयाखै BPR लिडारनिफ्राय रावनिफ्राय फैयाखै बे थाखाया स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय फैनाय मालाबाबो खोनाफेराखै बिथां सन्जय स्वर्गियारि सारा रन्जन दैमारि सारनि सोमोन्दै खौरां बुंनाय आरो बेखौ बख'नायनि खौरां बा NDB फोरनि खौरां आङो बिनि बुंनायनिफ्राय बा बिनि खुगानिफ्राय आं फंसेबो दिनैसिम नै बे जन जानायनि उनावसो बिथाङा रन्जन दैमारि सारखौ बख'नायनि खौरांखौ बाथ्राखौ बुंदों आरो बेलाय माबायदि जाखो बिथाङा दायो क्रेडिट लानो नागिरदों नाथाय बे हाबाखौ प्रमद बर' सार दिपेन बर' सार बिथांमोनासो मावगासिनो दङ बिथाङा हाजार बुंबाबो जों फोथाया खारन जों बहुद खोथाखौ जों मिथियो बे बाथ्रायावथ' बिथां सन्जय स्वर्गियारिया जेथियानोखि बिथाङा MCL आव दङमोन थांनाय 5 बोसोराव बे समावथ' बिथाङा फंसेबो बाथ्रा बुङाखै जोंथ' खोनायाखै ससियेल मिडियायावबो जों नुवाखै जोङो मिटिं दावथिङावबो जों बिथांखौ लिंहरो माब्लाबा बिथाङा गावनो फैयो मिटिं दावथिङाव फंसेबो बुंफेराखै बियो जों दिनै बुंनो हागोन दाथि बुंनो हागोन आं दाथि बुंदों आङो मालाबाबो खोनाफेराखै बिथां सन्जय स्वर्गियारि सारा रन्जन दैमारि सारनि सोमोन्दै खौरां बुंनाय आरो बेखौ बख'नायनि खौरां बा NDB फोरनि खौरां आङो बिनि बुंनायनिफ्राय बा बिनि खुगानिफ्राय आं फंसेबो दिनैसिम खोनानो मोनाखै खिन्थु दिनै बिथाङा BPF आव थांबाय मैया दाखालि जइन जाहैबाय नै बे जइन जानायनि उनावसो बिथाङा रन्जन दैमारि सारखौ बख'नायनि खौरांखौ बाथ्राखौ बुंदों आरो बेलाय माबायदि जाखो बिथाङा दायो क्रेडिट लानो नागिरदों नाथाय बे हाबाखौ प्रमद बर' सार दिपेन बर' सार बिथांमोनासो मावगासिनो दङ बिथाङा हाजार बुंबाबो जों फोथाया खारन जों बहुद खोथाखौ जों मिथियो जों गामि गांखंनि बहुद हादरन जोङो हिनजावफोर बा हादरन जों आइजोफोर नाथाय जों मिथिगौ सोर NDB-नि खौरां मोजां बाथ्रा बुङो आरो सोर रन्जन दैमारि सारनि खोथा बख'नायनि बाथ्रा बुङो जों फुरा मिथियो दा बिथाङा हाजार बुंहैनानै थांनानै थाव फुनबाबो बेखौ रावबो फोथाया आरो जों फोथाया आरो जों जेब्लाबो मिटिं दावथिं ओंखारखायोमोन UPPL मिटिङाव ओंखारखायो इसेबां केम्पेइन जायो बा PCDC मिटिं जायो जों थाङो नाथाय जों दिनैसिम खोनायाखै आरो दिनै बे थांनानै बिसा थाव फुनहैनाया बे थिग जायाखै मोजां जायाखै बियो माने बिथाङा क्रेडिट लानो नागिरदों हाग्रामाखौ क्रेडिट हैनो नागिरदों बिनिफ्राय गोजानाव थानांगौ आं बेयाव बुंगोन बेखौ जोंहा बे प्रमद बर' सारा अर्थात UPPL सरकारा बेबायदि मोनसे आसनि लाबोनायमोन बे आसनिया जाबाय स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय फैनाय बियो BTC गभर्नमेन्टनिफ्राय नङा अरुणोदय जायखौ जों दायो बर्तमान जों खोनाबाय थादों दिनै बे अरुणोदया UPPL सरकारनिफ्रायसो होनाय आरो बे हाग्रामा सरकारा दासो गोदान बे बोसोरसेयानो जायाखै बियो दायो बहुत क्रेडिट लादों जोंसो बेबायसा अरुणोदय होदों जोंसो बिदि स्किम होदों जोंसो बिदि होदों होननानै गोबां बुंना लादों नाथाय नङा बियो खुराङा मिसा मानो होनबा प्रमद बर' सारानो बे अरुणोदय हाबाखौ मावखालांनाय जों गावनो खुद मावनानै जोङो बेसेबां जों बे तामुलबारि PCDC ल' नङा बेसेबां जोंनि बे ओनसोलाव दोङो हारि माहारिनि बुरै मानसि बा सोरबा रान्दि सोरबा बिसोरनो दुखिया दरिद्र आइजोफोर बेंगुराफोर खाना फुजाफोर दिनै बिसोरनो जों मोनफ्रोमबो साफ्रोमबो जों अरुणोदयखौ जोङो मावनानै होदों
आरो जोंहा बे सरकारनिफ्राय जितु गाइडलाइन बे गाइडलाइन बायदिनो जोङो साफा जितु लिस्ट फैदों बे लिस्टनि सिगां जों गुथै कागजखौ जों बोखांनानै हरदों बेनिफ्राय लिस्ट फैदों बे लिस्ट मथेनो जोङो सोरनि मुङा लिस्टआव गोलैदों बेनि मानसिखौ जों नागिर जों कागज पत्र देखांना हरदों नाथाय जों दिनै नुनो मोनदों बिपिएफ सरकार फैनाय लोगो लोगो अरुनदयखौ गोबां दानना होदों सोरबा बेंगुरा खोमा खोनायो सोरबा मेगन नुयि आरो सोरबा दुखिया दरिद्र आइजो सोरबा रान्दि आइजो एकदम जों नुदों ससियेल मिडियायाव गासैथिंबो बेबायदि अरुनदय दाननाय दुखु बेबायदि दुखु मानो दिनै बिपिएफ सरकार फैनाय लोगो मानो जानो मोनखो बिथांमोना मावनासो होनांगौमोन जेसेबां थालांदों बे गासैखौबो मावसिनासो होनांगौमोन नाथाय जों नुदों दिनै एखेबारे जाय आइजोआ दुखिया दरिद्र न' बां मोजां गैया आरो बिसानो थाखा फैसा खामायनो हाया आरो बेबायदि गोबां दुखुआव दोङो बेबायदि मानसिफोरनि अरुनदयखौ दानो होनाया बहुत गाज्रि जादों आरो बियो बेथ' बिदि दाननोथ' मोना सोरनि अधिकार मोननानै बिसोर बिदि दानखो बे थाखा फैसाया सोरनिफ्राय हायखो बिपिएफ सरकारनिफ्राय फैयाखै हाग्रामा माहानिफ्राय फैयाखै सोरबा रिहनिफ्राय फैयाखै बिपिएफ लिडारनिफ्राय रावनिफ्राय फैयाखै बे थाखाया स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय फैनाय स्टेट गभर्नमेन्टआ रायजो सरकारा आसाम सरकारा दुखिया दरिद्र बेसेबां बेंगुरा मानसि दोङो बेसेबां बेबायदि गैयि मानसिफोर दोङो बिसोरो साहायज्य हिसाबैसो हरदोंमोन आरो नाथाय बिसोर दिनै गावसोरनि पावार होनाय लोगो लोगो एखे दाना होजोबदों गावसोरनि मानसिफोरखौ सोना होदों जायहा मोनथावना नङा बिसोरनोबो सोना होदों जों दिनै बेखौ नुनानै जों दुखु मोनदों माने बिदि खालामनांगौ बिदि खालामनो राइट गैया बेबायदि खालामनाया बहुत गोरोन्थि जादों हायोबा बांसिन सोना हो जोंनि बिटिसि ओनसोलाव जोंनि भेसिडिसिफोराव प्राइमारिफोराव रावबो दुखिया दरिद्रफोरा दुखु जानो गोनां जाया रावबो जाहाथे खाम खबसेनि थाखाय थाखा फैसा गरसेनि थाखाय बेमार आजार नायजानो फैसा गरसेनि थाखाय जाहाथे दुखु खालामनो गोनां जाया बेनि थाखाय जों बांसिन खामानि मावनानै होनांगौमोन नाथाय जों दिनै बेखौ नुनो मोनाखै जों दुखु फोरमायदों जोङो तामुलबारि उमेन सेलनिफ्राय जों दुखु फोरमायदों बेबायदि खालामनो नाङा आरो खालामोबोला बहुत गिदिर अपराध जागोन बियो बे अपराध फिसाखौ सोर लागोन बे मोनसे कुइसन बेनिखायनो आं खावलायदों दिनै बे नोंथांनि मोननि मेडियानि गेजेरजों खावलायदों दिनै बेबायदि दाननायखौ बेबायदि नंखाय खामानि मावनायनिफ्राय गोजानाव थानांगौ हायोबा बेसां हायो आइजोफोरखौ गोजौथिं आवगायलांनायखौ आङो इसा खालामो खावलायो आरो नै बेबायदि मोनसे जों नुदों इउपिपिएल सरकारनि आइजोफ्रालायनो अमा सोबनायनो मा अमा सोबनाय बेलाय जों अमा सोबजानाय नामा जोंथ' अमा सोबजायाखै सोर बेबायदि बुंनो अधिकार मोनखो हा बे प्रियाया मा मोनदों बेलाय बिथां मा पावार लानानै जोंखौ अमा सोबजानाय होननानै जोंखौ बुंनो गोनां जाखो जों जाबायानो दे अमा सोबजानाय जोंहा महर मुस्रि गैया जोंहा रं रुप गैया जों मानिनानै लाबाय जों अमा सोबजानाय होननानै नाथाय बिथांमोना बिपिएफ सरकारनि हाग्रामा सरकारनिफ्राय थाखा फैसा बान्दोल मोननायखाय मेकआप खालामनो दाफबनो मोननानै लिपस्टिक गोजा लानानै आइब्र'स लानानै देलाय मालाय हाजारनि थाखा दख'ना गाननानै बिसोरो बे देलाय मालाय मोननानै दा जोंखौ इउपिपिएलनिफ्राय फैनाय आइजोफोरखौ अमा सोबनाय होननानै बुंनो हादोंना बिसोराबोथ' खामायनाय नङाना बिसोरो बिटिसि माबानिफ्राय हाग्रामा सरकारनिफ्राय मोननायजोंसो बिसोरो गावखौ दाफबना समाय होदों आरो जोंबो हायो मानो हाया जानो नाथाय जोङो सिम्पोल लिभिं हाई थिंकिं जों इउपिपिएलनि आइजोफोरा जों बेबायदि अबस्थायाव दोङो दायो जोङो बहुद गोथौ सानग्रा मानसि गुवार सानग्रा मानसि जोङो गुबुननि दुखु 2 नम्बरनि नङा दे जोङो 1 नम्बर इउपिपिएलनि जों 1 नम्बर आइजोफोर नोंथांखौ 2 नम्बरि नाथाय जों नङा बेखौ मिथिना लाखा आरो जोंखौ बेबायसा जानला मोनला अमा सोबलाबायना माबा सोबलाबायनाय खोथा दाबुं जोंहाबो लाजिनाय दोङो हिनजाव मानसि हिसाबै नोंथाङाबो सासे हिनजाव मानसि नोंथाङा हिनजावनि नारि जातिनि सन्मानखौ जादों नामा नोंसोर बेबायदि बुंनो नाङा